दा रनजित बसुमतारी बिथाङा जुदि सासे मानसिनि जुदि लेन्ड टाइटेलनि जुदि हा होयोब्ला बिथाङा रोजा मानसिनि न'खरखौ सिलिंखार खालामो एभेक्सन खालामो बिथां जाय बिथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों एटाक खालामदों नोंथांमोन बायदि जोलैनि हांगार गोसो गेसाव मानसिफ्रासो दिनैनि दिनाव लाजिनांगौ UPPL दोलोनि माखासे सापर्टार आरो ससियेल मिडियायाव थाग्रा माखासे बिथांमोननि जेनाखि IT सेल दिनै बिथांमोनहा मैयानि दिनाव दावराव देख्रेब नार्जारी सार आरो अमर सिंह ब्रह्म सारनि प्रेस मिट लानायखौ नुनानै बिथांमोनहा माने ओरैबायदि लाजिदों माने गन्थङाव दै हाबदों आरो बिथांमोनाव आरो फारसेथिं बिथांमोनाव बिराद गिनाय फैदों बे UPPL दोलोआ थानाय नंला जोंनि UPPL दोलोआ होननानै आरो दा बिनि थाखायनो बै IT सेलाव थानाय बिथांमोन आरो माखासे सापर्टार बिथांमोनहा दिनैनि दिनाव कमेन्टनि गेजेरजों बिथांमोनखौ बिराद माने गाज्रि माने जेनाखि बाथ्राया गनायथाव नङा बै बाथ्राखौ लानानै बिथांमोना एटाक खालामनांगौ जादों दा दिनै बिथांमोना गिदों दिनै सैथो बाथ्राखौ जुदि बुङोब्ला UPPLआनो हक प्रमद बर' बिथाङानो हक आरो बे UPPLआव थानाय साफ्रोमबो नेतायानो हक सापर्टारानो हक दिनै बिथांमोना लाजियो दा जिखुनु हक नोंथांमोननि सरकारा थालालै बुन्दुमोन माने सिदा बाथ्रा आरो नोंथांमोना जुदि 2025 मायथाइयाव जुदि सरकारा फैगोनब्ला नायबाय थाबानो जाबाय नेना थाबानो जाबाय समखौ UPPLआ सरकाराव फैबावो नामा बेखौ नोंथांमोनहा नेनानै थाबानो जाबाय आरो बारा गोबाव सम गैला माने मास मोननैसोल'थारसै नोंथांमोननि सरकारा माने बे BTCनिफ्राय माने हाथफ्ला जानो थाखाय आरो दा नोंथांमोना बे मास मोननैखौ खुनुरुखुम नेबानो जाबाय दा नोंथांमोनखौथ' बुंनो हागौ बिराद मोजां रायजो राजाफ्रा थाइसे थाइनै गरसे गरनै मोनजागौबा मागौबा बिराद मोजां UPPL सरकारा बिराद मोजां सालायदों बिराद डेभेलप लाबोदों माने बेफोरबायदि होननो हागौ आरो जोंनि रायजो राजाफ्रा खिन्थु दिनैनि दिनाव नोंथांमोनानो माने बिजिरनायनि सम फैबाय आरो माने नोंथांमोननि दोलोआ जों रायजो राजानि मा मोजां खामानि मावखो बैखौ बिजिरनायनि समा दिनै नोंथांमोननि माने पलिटिकेल लाइफआव फैबाय जुदि बुजिनो रोङोब्ला आरो दिनैहाय नोंथांमोननि जेनाखि गोसोआव दिनै गाराय जादों केन्सार बेमारफोर जानाय बायदि मोनसे दोहौआ दिनै UPPL दोलोआव फैदों दिनै जायनि थाखाय बिथांमोना दिनै थाथेरनो हायै बायदि जानानै बै अमर सिंह ब्रह्म सार आरो दावराव देख्रेब नार्जारी सारमोनखौ माने जेने थेने लाजाथारि बाथ्राफोरजों माने एटाक खालामनांगौ जादों दा दिनै बिथांमोनाथ' हारिनि थाखाय नांसोमग्रा बर' हारिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बिथांमोना अनेक माने गोबां खामानि मावबोदों दिनै बेखौ नोंथांमोनानो नुबोदों दिनै जाय बिथांमोना हारिनि थाखाय गसंथानो हायोबा थैनाय थांनायखौ बिथांमोना जेबो सानाब्ला बे नोंथांमोननि फिसा कमेन्ट्सनि एटाकखौ बिथांमोना मा साननांगौ जाखो नोंथांमोन बायदियासो लाजिनांगौ दिनैनि दिनाव जाय बिथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों एटाक खालामदों नोंथांमोन बायदि जोलैनि हांगार गोसो गेसाव मानसिफ्रासो दिनैनि दिनाव लाजिनांगौ दा दिनै नोंथांमोना मा सिन्था खालामदों दिनै UPPL सरकारा मा बेखौ सिन्था खालामदों नोंथांमोना जे दिनैनि दिनाव बुंनो थाङोब्ला बे UPPL दोलोआव माने जाथिनि हारिनि सिन्था खालामग्रा मानसिखौनो गैला होननानै रायजो राजाफ्रा दिनै दासिमबो बुंगासिनो जाय बिथांमोना दिनै UPPLआव थानानै दं बै बिथांमोना माने थाइसे थाइनैनि थाखायनो दिनै बिथांमोना सिथाबनानै दं होननानैसो दिनै रायजो राजा बिथांमोना क्लियार हिसाबै बुङो दिनै दखानि बाजारे बेराय साहा दखान बबेबा दखानाव दिनै रायज्लायजायो UPPL दोलोआ दिनै मा मावखो दिनै रायजो राजानि मा मोजां मावखो जाय बिथांमोना दिनै UPPL दोलोआव दं बै बिथांमोना दिनै थाखा फैसानि थाखायल' सिथाबनानै दंलै होननानै दिनै रायजो राजाफ्रा देक साहा दखान माबा माबि दखानफ्राव एबा बबेबा जायगायाव थुबुर जिरायोब्ला माने बिसिनि डायलगखौसो जोङो दिनैहाय खोनानो माने मोनो रायजोफोर दा लाजिनांगौ दिनै बिथांमोना रायजो राजाफ्रा मा बुंदों UPPL दोलोखौ बाख्नायदोंना गाज्रि मोनदों दिनै बेखौ माने बिथांमोना सिन्था खालामनायनि माने एसेबो माने समखौनो मोना आरो बिस्रा दिनै बिनि थाखायनो दिनै बिथांमोना गावसोरखौ गाज्रि मोननाय मोजां मोननाय बैफोरखौ माने दिनै मोनथिया बिनि थाखायनो बिथांमोना फैगोन समाव नैबे दानि इलेक्सनाव माने सरकार फैनायखौल' बिराद गिदिर सिमां नुयो आरो सरकारा फैगोन गांलाब थाखा बिरबोगोन ओरै हमथागोन बाक्सआव जोबनानै दोनगोन बेफोरबायदि मोनसे कल्पनाखौ लानानैल' नैबे UPPLआव थानाय माखासे लिडारफ्रा दिनैनि दिनाव दंसै जाथिनि हारिनि सानग्रा लिडारफ्रा नैबे UPPL दोलोआव गैला
बेखौ सिन्था खालामनाया दिनैनि दिनाव मोजां। आरो जाय रायजो राजाफ्रा दिनै नुखा खोनाखा UPPL बिथांमोनखौ दिनै मदद होदों, बै रायजो राजाफोरनि देरसिन आरो गोरोन्थि जेबो गैया। आरो बै गोरोन्थिखौ बिथांमोना माने एक समाव सिन्था खालामब्लाबो खाफाल हमबाबो बे गोरोन्थिनि थाखाय माने बिथांमोना रेहाय गैया होननानै आं सानो आरो। डिपार्टमेन्टनि EM रनजित बसुमतारी बिथांनि डायलग माने ट्रेन्डिं निउस, दा बेखौ लानानैबो माखासे बाथ्रा सावरायगोन। दा बिथाङा दाखालि मोनसे जायगायाव लेन्ड टाइटेलनि लेखा रानदों आरो। दा बेयाव बिथाङा मा बुंलायखो, 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया रायजो राजाफोरनो 160 ओमफ्राय 23 न'खरफोरनोल' बिथाङा हा होनो हादों होननानै बिथाङा बिराद रायजो राजाफोरनि सिगाङाव हब्रा बुंदों आरो गोबां बाथ्रा बखिदों आरो। दा लाजिनांगौ बिथाङा। आरो दिनै 5 बोसोरावनो बिथांमोना 3 लाखनिफ्रायबो बारा रायजो राजाफोरनो हा होबाय होननानै बिथांमोना माने बिराद दुगादों आरो। दा बिनि एग्जाम्पलखौ आं होगोन दिनैहाय। दा रनजित बसुमतारी बिथाङा जुदि सासे मानसिनि जुदि लेन्ड टाइटेलनि जुदि हा होयोब्ला बिथाङा रोजा मानसिनि न'खरखौ सिलिंखार खालामो, एभेक्सन खालामो बिथाङा। बिदिब्ला सोरना साबसिन जाखो? दिनै बिथाङा 100 जन जुदि मानसिफोरनो जुदि लेन्ड टाइटेलनि जुदि लेखा होयोब्ला दिनै बिथाङा मा खालामो, माने लाख लाख बर' न'खरफोरखौ बिथांमोना एभेक्सन खालामनानै सिलिंखार खालामो जाहैदों। दा बबे मोजां? दिनै हाग्रामा महिलारि सारा लाख लाख मानसिनो हा होनो हायाखै, बे जानो हागौ। खिन्थु बिथांनि दिनाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा हादान एरियायावनो था, रिजार्भ एरियायावनो था, माबा मोनसे जायगायावनो था, दिनैसिम सोरबा गभर्नमेन्टआ, सोरबा फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिथांनि दिनाव बर' फिसाफोरखौ इभेक्सन खालामनो हादों नामा? बिनि फिननायखौ रनजित बसुमतारी बिथाङा होनांगौ। दा दिनै बिथांमोना 3 लाखनि बारा हा होबाय होन्दों। दिनै नोंथांमोना हाखौ होबाय, नाथाय दिनै नोंथांमोना बेसेबां बर' न'खर आरो बेसेबां माने गुबुन गुबुन जाथिनि न'खरफोरखौ सिलिंखार आरो बरबाद खालामखो? दा बिनि फिननायखौ नोंथांमोना होनो हागोन नामा? रनजित बसुमतारी, दिनै नोंथांमोननि पावारा बबाव थाखो? दिनै नोंथांमोना जेनाखि पावारलेस जेनाखि गभर्नमेन्ट, बे पावारलेस गभर्नमेन्टखौ लानानै दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव नोंथांमोना गिदिर गिदिर बाथ्रा बुंनो लाजिगोना लाजिदा दिनै नोंथांमोना? दा दिनै हाग्रामा महिलारिखौ बिथाङा हा होनो हायाखै, गावसोर गिलु फालु हा होदों होननानै दुगा जाबाय थायो। दिनै हाग्रामा महिलारि सारनि दिनाव गोबां साहा बागान मावनानै दिनै गोबां बर' फिसाफ्रा माहाजोन जादों, गोबां गिदिर गिदिर थाखा फैसा गोनां जादों दिनैहाय। माने साहा बागानानो हक, रबार बागानानो हक, माबा मोनसे बागानानो हक, माबा मोनसे आबाद मावनानै थाखा खामायनायानो हक, थेवबोथ' जोंनि बर' फिसाफ्रानो दिनैनि दिनाव माहाजोन जादों। दिनै नोंथांमोननि जेनाखि पावारलेस सरकारनि दिनाव जों दा मा नुदों? बै बर'नि जेनाखि साहा बागान, दिनै रनजित बसुमतारीमोन बायदिया बै साहा बागान मावनानै माहाजोन जानायखौसो नोजोराव गोग्लैयो। दिनै बर' फिसायादि बै बागानाव मावनानै जानानै जिउ खांनानै दङ, थाखा फैसा खामायनानै न'खर फिगासिनो दं, दिनै बैफोरखौ बिथाङा नोजोर होआखै। बै साहा बागानखौ लान्थ' खालामनानै बै जेनाखि रायजो राजाफोर मावनानै जाग्रा बेफोरखौ दाहोना रुवाथि थानायनि अबस्थाखौसो दिनै रनजित बसुमतारीया जोंनि बे BTCआव माने लाबोयो बिथांमोना, माने बैफोरबायदि सम थासारिखौसो। दिनै बिदिब्ला बिथांमोनखौ जोंनि रायजो राजाया बोरै गनायगोन? BTRनि EM रनजित बसुमतारी बिथांमोन बायदिया पावारलेस सरकारखौ लानानै रायजो राजाफोरखौ बेसेबां थगायबावनो? अब्लाबो बिथांमोना थगायनायखौनो गारा आरो लाजिनायखौथ' दिनै बारहोदो। लाजिनायाथ' गैखाथारा बे दोलोआव। दा फैगोन समाव सरकार फैनायनि सिमां नुबाय थादों। दा नोंथांमोननि जेनाखि BTR सान्थि सुक्तिखौ लाबोबाय दे, दिनै बै BTR सान्थि सुक्तिखौ लाबोनानै नोंथांमोननि जुदि सुक्तिया पावारफुलब्ला दिनै BTCनि पावारफोरखौ दिनै माने 14टा डिपार्टमेन्टखौ नोंथांमोना लांजायामोन। दा बिनि फिननायखौ नोंथांमोना होगोन। दा दिनैबो रायजो राजाफोरखौ बिथांमोना कनफिउस खालामो। बे पावारलेस सरकारखौ लानानै बिराद बाथ्रा गिदिर गिदिर बुङो बिथांमोना। माबा BTCनि पावारालायनो 16टा डिपार्टमेन्टआ गोमालाङाखै, हाग्रामा महिलारिया जानला मोनला बुंलाबायदों, बेफोरबायदि रायजो राजाफोरखौ माने बेफोरबायदि रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंनानै बिथांमोना कनफिउस खालामो। दा बबे बबे डिपार्टमेन्टखौ लाङा दिनै रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ, आरो आंबो गाबोननि भिडिअआव मोनसे डिपार्टमेन्टखौ लांनाय जायामोन BTCनिफ्राय
बै भिडिअखौ गाबोन आं रायजो राजाफोरनो खिन्थानो थाखाय बबे डिपार्टमेन्टखौ लांदों बे डिपार्टमेन्टखौ रायजो राजाफोरनो खिन्थानो थाखाय आङो मोनसे भिडिअ लानानै फैगासिनो दं। नेक्स्ट माने गाबोन दिनै प्रमद बन्धु बिथांमोना होनबाय थादों BTCनि डिपार्टमेन्टफोरखौ लाङाखै आरो बिटिआर सुक्तिया BTCनिफ्राय देरसिन गोजौसिन बिराद पावारफुल होननानै बिथांमोना बुंदों। नाथाय दिनै बिथांमोना मानो सानफा एफा माने मा जालांखो हाब्रां गानायफोर बायदि बिथांमोना मानो लांजाबाय थाखो। दा लाजिनांगौ दिनै दा बिराद दुखुनांथाव रायजो राजाफोर। दिनै जोङो प्रमद बर' बिथांनि दिनाव मा नुयो जाय हानि थाखायनो जोङो दावहा नांदोंमोन जिउ होदोंमोन 5,000निबो बारा बर' फिसाफ्रा जिउ होदोंमोन। दा दिनै बिटिआर सान्थि सुक्ति लाबोबाय दिनै बेफोरबायदि इभिक्सनाथ' जानाङा जिहेतु बे हानि थाखायनो जोंनि बर' फिसाफ्रा दावहा नांदोंमोन जिउ होदोंमोन। बिदिब्ला बै जिउ होनायनि भिलुआ बबाव थाखो बै आन्दलन खालामनायनि भिलुआ बबाव थाखो। दिनै सुक्तिखारि बिदा फंबायफ्राबो दिनै सासेबो गवाखसै। बिदिबा नोंथांमोननि बे मा सुक्ति जाखो बियो। दा दिनै नोंथांमोना जेनाखि पावारलेस जेनाखि बिटिआर एग्रिमेन्टखौ लानानै दिनै बिराद गिदिर बाथ्रा बुंबाय थाबा जानाय नङा। दा सिन्था खालामनांगौ दिनै नोंथांमोननि सरकारा मा मावखो आरो बै समाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सरकारा मा मावखो बेखौ सिन्था खालाम। दिनै BTC आरो बिटिआर दिनै रुजुनानै नाय बबे साबसिन। दिनै नोंथांमोननि बिटिआरआ जुदि बिराद मोजांबा दिनै बर' फिसाफ्रा दासिमबो मानो आलाय सिलाय जानो गोनां जाखो। NDFB बिदा फंबायफ्रा दिनै दासिमबो मानो गवाखै जाखो। दिनै बिथांमोना बिराद गिदिर बाथ्रा बुङो नाथाय दिनै गावनि फिसाखौनो दिनै बिथांमोना होबाय थायो लास्ट पर्यन्त सिलिंखार। दा बैफोरखौ लानानै दिनै दावराव देख्रेब नार्जारि सार आरो अमर सिंह ब्रह्म सार बिथांमोना जुदि मोजां बाथ्रा बुंब्ला रायजो राजाफोरनि सिगाङाव मोजां बाथ्रा फोरमायोब्ला माने बिथांमोननि गोरबो बिखा माने गाराय जायो केन्सार जायो। दा बिनिखायनो दिनै बिथांमोना बिराद गाज्रि माने कमेन्ट्सफोरजों एटाक खालामो आरो। नाथाय दिनै बिथांमोना जेसेबांखि गाज्रि कमेन्ट्स खालामा मानो खुनु लाब गैया। दिनै नोंथांमोन बायदि गोसो गेसाव मेलेम गेसाव गोबोरखि गेसाव जोलैनि हांगार बर' जाथिनि जांसिफ्रा दिनै लाजिनांगौ। आरो फैगोन समाव नैबे इलेक्सननि उनाव मा जागासिनो दं बै जांसि आरो जोलैनि हांगार बिथांमोना माने लासैनो जोबलांनो थांगासिनो दं। दा लोगोफोर दिनै भिडिअखौ बेयावनो दोनबाय। थेंक इउ।